खुलुमबाय, आं चन्द्रकान्त बसुमतारी। फैगौ गोदान दिल्लीयाव 15-16 खालाराव सानैनि हाबाफारिजों जानो गोनां बड'लेण्ड महोत्सब, बे महोत्सब खालि जोंनि बड'लेण्ड हालामनिफ्राय जायफोर बाहागो लाहैगोन बिथांमोननो आङो गाहामै गाहाम सौहैनायनि थाखाय बयनोबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। आरो 15 खालार खालि जर'खायै 15 खालार खालि जानो गोनां जि बड'लेण्ड महोत्सब, बे बड'लेण्ड महोत्सबा जाहाथे मोजाङै जाफुंलाङो बेनि थाखायबो आङो हामलायनाय बावबाय। आरो बेनि उनाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि 16 नभेम्बर फालिथाय, बे फालिथायाबो जाहाथे मोजाङै जाफुंलाङो बेनि थाखायबो आङो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोदो जोंनि बर'फ्रा बांसिन जोङो बड'लेण्ड बिनो आन्दलन खालामनो गोदान दिल्लीयाव थाङोमोन, ट्रेन रेलगारि लानानै बा गुबुन बेबायदिनो जोङो ज'यै लैहोरै थाङोमोन। नाथाय देग्लायनि बे हाबाफारिया एसे आलादा रोखोमनि होननानै आं सानदों। बेवहाय जोंनि बड'लेण्ड महोत्सबआव जोंनि हारिमु, जोंनि खौसेथि बे जाहाथे दिन्थिजाहैयो गोदान दिल्लीयाव। जोंनि माहारियारि जि केपिटेल राजधानी, बे राजधानीयाव जाहाथे जोंनि बर'फोरनि जि खौसेथि, जौगानाय, आब्रुथि बेफोरो जाहाथे बेरखाङो बेनि थाखाय आङो हामलायनाय थाबाय गासैनिसिमबो। बाहागो लागिरिफोरा जाहाथे मोजाङै फैफिननो हायो बे हाबाफारियाव बाहागो लानानै। आरो जोंनि माखासे बिथिंफ्रा, जोंनि बड'लेण्डनि, जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुफ्रा, जोंनि माखासे जौगानायफ्रा जाहाथे बेवहाय बेरखांहैयो आब्रुथि, बेनि थाखाय आङो हामलायनानै दिनै आंनि हामलायथि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।